सुजारलाय माबायदि मोनखो जोबोर जोबोर मोजां लोगो ग्लास के नीचे पानी देखो सुजा नों गलांगोनथ' गलांगोनथ' दैयाव गलांगोन नोङो नोङा नोङा सुइमिंबोथ' खालामनो रोंखाया नै रोङा होन रोङा रोङा दैयाव गलांबा मा खालामगोन नोङो जब तक मैं जाऊं तुझे तो मच्छी खा देंगे नहीं खाते तो खाते ना मच्छी लोग भी खा देंगे ना चलो मारै नुखो चल सुजा मावजिनि वाक खालामलाय मावजिनि वाक मावजि वाक सुजा सैमानिसो वाक खालामबाय ये सैमा वाक हो गया सुजा नोंनि मावजिनि वाक अरे बुनाङा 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 थ मावजिनि वाक just looking like a wow bye bye बाय बाय वेर गोइं so नोंथांमोननो दिनै आं ओरैबायदि मोनसे मोजां जायगा देखायनो थांगासिनो सुजाजों आंजों ओरैबायदि मोजां जायगा आरोना खुलुमबाय रसिता सामफ्रामारि इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबो बरायबाय तो फैदो जों आं मा देखायनो नागिरदों नोंथांमोनाबो नायनोबा फैदो चलो सुजा चलो बायदिनि बेला गैल' ओरैबायदि रिलाक्स ओरैबायदि सुकुन जायगायाव फैदोंना जोङो सुकुन देखायनो थाखाय लगायना होसिगोन सुजा चलो हाँ बहुत मस्त जगह खुलुमबाय बहुत अच्छी लगी बहुत अच्छी जगह है वेरी रिलैक्स हाँ अब हम कहाँ लेके जाएंगे लोगों को समुंदर में समुंदर अरे वो क्या कहते थे ब्रिज को क्या कहते थे वो वाली ब्रिज वॉकिंग ब्रिज दैनि गेजेराव थाबायनो थांगासिनो जोङो दायो ना सुजा दैखौ नायदो बिराद गिदिर जाबाय दैया तो गोबां मानसिफ्रा बे जायगायाव फैयो रिलैक्स खालामनो थाखाय हाँ मैं कर देती हूँ ना तो गोबां मानसिफ्रा बेवहाय रिलैक्स खालामनो थाखाय फैयो ओरैबायदि समायना नुबाय जायगाखौ नुदोंना जायगाया ओरैबायदि समायना समायना बिराद मोजां जोबोर मोजां सेल्फि स्टिक लाबोआखैना डिउटिनिफ्राय जों फैदों ओमफ्राय दायो सानैबो एखेलगे फैनो हाला एक्सट्रा कितने ब्रिज तो दायो नोंथांमोननोसै मैं गिर जाती तो वॉकिंग ब्रिज है सुजा हम पहले इतना एडवांस नहीं आ गए बहुत धूप लग रहा है ना बना ना आने के टाइम पे पूरा देख ले फिर भी अच्छा लग रहा है तो नोंथांमोना नायदो ओरैबायदि बीचाव माने मानसिफ्रा इधर चल के जाओ क्या हम लोग खड़ा हूँ यहाँ पे बोलता है माबायदि डिजाइन बानायदों ना सुजा इसोरो हाँ कांच इधर भी है ना देखना ये कह रहे हैं ना आप रील्स बना रहा वॉकिंग ब्रिज हम इसके ऊपर चढ़ नहीं सकते ना सुजा पानी में गिर गई तो दैयाव गोलैबाथाय गैला जोङो नाचना नहीं आता हम गाना बजाए नाचे वाव मोसादों हनै माने रील्स बानायदों मानसिफ्रा तो दायो जोङो ग्लासनि सायाव थाबायगोन बेयावहाय माने दैखौ नुगोन आरोना ग्लासनिफ्राय कुछ भी प्रॉब्लम तो नोंथांमोनखौ लाबोबाय ग्लासनि सायाव टूटेगा तो नहीं टूटेगा ना टूटेगा तो नहीं स्कैरी ग्लासनि सायाव थाबायगासिनो आङो दै नुगोन गाहायनिफ्राय सुजा फै नोंबो बानायनोबा भिडिअ नुबाय दैखौ गाहायाव दै दङ सुजा जिरायना है थांनो गोसो गैला ओरैबायदि मोजां मोनबाय जायगायाव थानानै आङो नुबाय नोंथांमोना ओरैबायदि सिम्पोल ओरैबायदि समायना जायगा फार्स्ट टाइम फैदोंलै बे जायगायाव आंबो फैफेराखैमोन नुबायना नाथाय दैयाव गलांबाथाय मानसिया गैखाला आरो कहाँ पे बैकग्राउंड म्यूजिक चालू करेंगे कहाँ पे बैकग्राउंड म्यूजिक चालू करेंगे ओरैबायदि मोजां
आं नुबाय माने जायगाखौ नोंथांमोना माबोरै नुखो बे जायगाखौ आंनोहाय कमेन्ट खालामनानै खोन्थाहर सोर सोर फैनो गोसो जादों बेखौबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर थ' नायनो हागोन नोंथांमोना ओरैबायदि रिलेक्स जायगा ओरैबायदि बे ग्रीन वाटार ना सुजायो एसे लग रहा है ग्रीन थ' दैया ओरैबायदि ग्रीन कालार आरो ना जोंनि दैयाथ' ब्लुसो जायो बिसिनिया दैया ग्रीनसो नुदोंना नोंथांमोना नुदोंना जों दिनै सेल्फि स्टिक लाबाखै ओमफ्राय सुजाजों आंजों खनसेनो जयैनो फैनो हाया मा जाखो ना सुजा नाथाय सान्दुङा ओरैबायदि स्ट्रं आरो बुंनो हाया माने मोजां नुदोंना नुवाखै नोंथांमोना नुफेरि जायगा आं देखायगासिनो ना ओरैबो देखायदो सुजा एसे ये रिफ्लेक्स हो रहा है ये धूप की ग्लासनि सायाव दैनि सायाव ग्लासनि ब्रिज बानायदों आरो ना ओमफ्राय एकदम सान्दुंनि रिफ्लेक्स जागासिनो धूप दिनैसो सान नुदोंलै सुजा आज हमको सूरज देखने को मिला आपको पता है हमने कितने सालों के बाद सूरज देखा दोनों करो चलो माऊजी वॉक करो चलो वॉक करो जा भाई लव यू सुजा हाँ ना नय सेंग्राफ्रा सुजा सुजा नोंनि हिर'फ्रा इयाव थांलाय नोङो इयाव थांलाय सुजा मुझे समझ में आ रहा है इंग्लिश इयाव थांलाय उधर जाना तू नहीं मैंने जा रही सुजानि सेंग्राफ्रा भिडिअ बानायगासिनो मोसादों मालाय आंबो मोसागोनलै सुजा दे हिन्दी नहीं बर' नै सुजाया मावजिनि बागवानो खालामदों गाहायाव थांगासिनो जोङो दायो गुड सिंगार गाय थ' नोंथांमोना मारै नुखो काटारनि बीच नङा वाकिं ब्रिजखौ नायनानै बिराद सान्दुं ओमफ्राय नुदों मारै जादों सान्दुंजोंहाय गोजा गोथां जाजोब्बाय मानसिया ओमफ्रायो मा होनो नोंथांमोना आंनोहाय कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आङो न'आव थांनायनि उनाव थारैनो भिडिअ एलबामखौ बानायथारमारनोसै बे जायगायावबो आं फैगोन ना सुजा बिराद मोजां नुदोंना इयावहाय भिउ सिम्पोलनो माने सिम्पोल भिउ ओइ बिराद गिदिर बिल्डिंआ फिसाल नुबाय सुजाया फट' लानो माबायदि पस्ट होदों आं भिडिअसो बानायबाय